फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै जोंनि बिपिएफ राजनिति दल हिसाबै जों जथेस्थ' बिनि सायाव सांग्राङै खामानि मावदों। मानोना फैबाय थानाय दिनाव जों बिपिएफआ जिथु गभर्नमेन्ट फैगोनना मोनसे रोखा जानानै दङ। नंखायनो दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनसे बिपिएफनि सायाव बिसास आरो फोथायनायखौ लाखिदों। मानोना थांनाय 5 बोसोर जिथु बिपिएफ सरकारा खुंबाय थादों, बिथांमोना जिथु खोथा होदोंमोन, जिथु प्रतिश्रुति होदोंमोन, दिनै बिथांमोना मात्र खोथाजों बिराद मोजां बुंदों। दिनै रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनाखै, रायजो राजा लुगैनाय बायदि खामानिया जायाखै आरो बिथांमोना जिथु खोथा होदोंमोन बे मोनफ्रोमबो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव बिसास आरो फोथायनाया गैला। ओंखायनो दिनै फैबाय थानाय दिनाव मात्र समखौल' नेदों। बिपिएफनि माने सिम्बलावनो भट होनानै बेसेबां संख्या नांगौ बा बेसेबां नाम्बार नांगौ बेखिनिखौ जों मोनगोन। ओंखायनो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंहा बिपिएफआ सरकार होगोना रोखा जानानै दं। आरो दिनै बिराद सिगांनिफ्रायनो बिथांमोना बुंबाय थादों। दिनै आंबो नुदों ससियेल मिडियायाव जि लेक्सार होलांदों बा जि बाथ्रा बुंदों, माने 57थि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु कनफारेन्सआव माने भारतनि जिथु हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा फैनानै गोबां बाथ्रा बुंदों, बेखौ आंबो नुदों। आं बिनि गेजेराव बेखौनो बुंगोन, माने खोथा बुंनानै टाइम पास खालामबाय थानायनिख्रुइ खामानि मावनाया जों माने बेखौसो लुगैदों। मानोना दिनै गोबां खस्थ' मोनदों। एनडिएफबिनि गासै जायफोर जोबथेसालियाव दं आरो जायफोर दिनै बेहाय उदां अख्राङाव गिदिंनानै दङ, बिथांमोना दिनैसिमबो फ्रिलि गिदिंनो हायाखै। माने मासावनो भट गाहैबाय थानो गोनां जायो। थाखा फैसा गैया, खोब अभाबाव दं। नाथाय बेबायदि बुङै पलिटिक्स खालायदों नामा जोंहा बेखौ माने सन्देह जादों। ओंखायनो बेखौ लानानै पलिटिक्स खालायनाङा। दिनै जायफोर दिनै आन्दलन खालायदों, जायफोर दिनै सुप्रिम सेक्रेटारि खालायदों, दिनै मुंख्लं जाबाय, बिथांमोननि थै आरो बेसेनजोंनो दिनै जायफोर दिनै चिफ जादों, डेपुटि चिफ जादों, सोरबा इएम जादों, सोरबा एमसिएलए जादों, बिथांमोननि गासिबो अबदान दं। ओंखायनो बिथांमोनखौ नायसननांगौ, बिथांमोनखौ जथ्न' लानांगौ, बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ जाहाथे बिथांमोननो होनांगौ, आं बेखौसो खावलायगोन। आरो ओंखायनो दिनै 80%, 82% बुङै टाइम पास खालायबाय थाना लाब गैया। रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। दानि मुगायाव, दानि जुगाव रायजो राजाफ्रा बुजिनो रोङै नंला। गासिबो माने ससियेल मिडियायाव माने आप टु डेट जायो, टाइम टु टाइम डिसकासन जायो। ओंखायनो नुदों बिथांमोना बे 5 बोसोराव मा मावनो हायाखै बेखौ रोखाखा। ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव स्ट्रङै डिसिसन लाखादों। फैबाय थानाय दिनाव जों रायजो राजाफोरजों सावरायदों, बुंदों जे रायजो राजाफ्रा निस्सय बिनि फिननायखौ मोनगोन आरो बिथांमोनहा। आरो आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ दरकार गैया, बिथांनि व्यक्तिनि खोथा। मानोना बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै मावबोदों। बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बिबान एंग्लायनानै राजनितिकआव हाबो ना बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबनाव माबा मोनसे मोजां एजेन्डा लानानै ससियेलनि खामानि मावो, बिथांनि खोथा। ओंखायनो आं बेहायनो बुंगोन, बिथाङा मा मावबाय थादों, बिथाङा जाय राजनिति दलाव थाङाथों मानो बिथांनि जिबना जाहाथे साक्सेस जादों, बेखौनो खावलायगोन। आरो राजनितिक दल दानायाथ' गोसो जाबानो दाब्रबनानै गोसो जानो मावब्रबनायनि खोथा नङा। ओंखायनो आं बिथांमोना मा सानदों, मा मावनो नागिरदों, बिथांमोना खस्थ' खालायनांगोन। सोरबाफोर जुदि मोजां सिमां नुदोंब्ला जोङो बिथांमोननि सिमाङा साक्सेस जाथों, जों बेखौसो खावलायगोन। मानोना राजनिति दानानै जुदि मोजां मोनसे जुदि बिथांमोना पावाराव फैनांगोन आरो जेसेबां माने रायजो राजाजों फोथायजानांगोन, बिथांमोना जुदि बिदिखौ मावनानै जुदि दिन्थिनो हायोबा बिथांमोननो भट होगोन, बिथांमोना देरहाबोगोन, सरकार दागोन। ओंखायनो बेखौ आंहा बेहायनि सायाव बुंनांगौ दरकार गैया। सोर दायो सोर दाया समासो बिनि फिननायखौ होगोन। सोरबा माने दिनै सावरायदोंसो, मा खालायनो नागिरदों मा खालायनाखै बिथांमोननि खोथा। ओंखायनो आङो बिथांमोना जायफोर मोजां सिन्था खालायदों, मोनसे पजिटिभ लाइनाव सिन्था खालायनाया मोजां। मानोना दिनै मोनसे गोबाव सम आन्दलन खालायनानै स्ट्रागोल खालायना फैनानै दिनै बिथांमोनाबो मोनसे प्लेटफर्म नागिरदों। राजनितिक भाबै बिथांमोना दिनै समाजखौ सिबिनो नागिरदों। दा बिथांमोना जुदि समाज सिबिनो थाखाय जुदि प्लेटफर्म मोनाबा, बिथांमोना जुदि गावसिनि सिन्था धारणाजों गोरोबनाय जुदि माखासे खामानिफोरखौ मावनो हायाखैदां, ओंखायनो बिथांमोना सिन्था खालायदों। ओंखायनो आसा खालायदों जुदि मोजां सिन्था खालायोब्ला फैथों, बिथांमोनाबो जों वेलकाम खालायगोन। ओंखायनो आसा खालायदों जाहाथे बिथांमोना मा सानदों बिनि सायाव समाजो बिनि फिननायखौ होगोन आरो नुगोन। ओंखायनो दिनै बिनि सिगां एडभान्स बुंनायाबो थिग नङा। ओंखायनो आं आसा खालायदों जाहाथे जायफोर दिनै एक्सएनडिपि बिथांमोना दिनै गोदान मोनसे राजनिति दल दानायनि सिमां नुदों, मोजां सिन्था खालायनाया मोजां। गोसो जाब्रबनानै मावब्रबनायनिख्रुइ मोजां सिन्था खालायनानै बबे लामाजों थाबायोब्ला माबायदि माने डिसिसन लानानै आवगायलाङोब्ला जाहाथे गावबो साक्सेस जागोन, जोंनि समाजाबो मोजां जागोन आरो उननि समफ्राव जाहाथे गासैबो मोजाङै जाहाथे मोजां खामानि मावनांगौ, बे परिबेखखौ सिन्था खालायनानै बिथांमोनखौ आवगायलांनो थाखाय आं खावलायगोन। आरो आंनि व्यक्तिनिफ्रायसो बियो।